बेसेबांबा बोसोर डिकेड सिगांनिफ्राय जाबोबाय थादों। मोनसे मानसिनि आखुआव हाबनाय, मानसिनि हुदायाव हाबनाय माखासे मानसिफ्रा दुथांबाबो बेखौनो थांनानै थानायनि लामाबो खालामना लाबाय, जायफ्रा बिजनेस खालामो। दा बिथांमोननि गोसो गोरबोनिफ्राय बेनिफ्राय बारन होनांगौआ जोबोद मोनसे गोब्राब मोनसे खामानि। दा बे गोब्राब खामानिखौनो दिनै आसाम सरकारनिफ्राय दिनैहाय ड्राग्स पेडलारफोरनि एगेन्स्टआव खामानि मावनानै गोबां एरेस्ट खालामनाय बेखौ जाबाय, गोबां बेबायदि सिज खालामनायबो जाबाय। दिनै बिटिआर सरकारनिफ्रायबो दिनै एवारनेस लाबोनानै बिसेसकरि जोंनि हाइ स्कुलाव फरायनाय, हायार सेकेन्डारि कलेजाव फरायनाय लाइमोनफोरखौनो दिनै बिनि शिकार जानांदों जेला बे लाइमोनफोरखौ एवारनेस लाबोनानै गार्जेन लेभेलाव, जोंनि इन्टेलेक्सुयेल लेभेलाव मेगन गुनुफोरखौ बेयाव इनभल्भ खालामनानै बिनिफ्राय बोरै उदां मोननो हायो बिनि थाखाय हाबा मावबाय थानाय जादों। मिजिं खालामदों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंबो बे ड्राग्सआ मा जिनिस, बेखौ लायोब्ला बा बेखौ नोङो बिजनेस खालामोबा मा साजा मोननो हागौ, बा समाजा माबायदि बेंगुरा जानो हागौ, रांखान्थि भाबै जों माबायदि बेंगुरा जानो हागौ, बे बाथ्राफ्रा नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों, चेनेलनि गेजेरजों निस्सय फोसावजागोन आरो पजिटिभ मेसेजआ थांनानै रायजो राजाफ्रा दिनै नङा गाबोन फ्रिकुवेन्टलि बिनि सायाव खामानि मावबाय थानायाव निस्सय बुजिगोन आरो बेजों जों उदां मोननो हागोन होननानै आं सानो।